खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ गोदान भिडिअ'आव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव 8 मे 2025 मायथाइ एबा 24 बैसाग दान 1432 मायथाइनि सानसेनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोनहा भिडिअ'खौ नायना मोजां मोनगोन। मेष राशि। दिनै नोंथाङा मोनसे जुनिया खामानियाव बिदा-फंबायफोरनिफ्राय मदद मोनगोन। नोंथाङा नोंथांनि नखरनि सोद्रोमाफोरजों माखासे गोमोथाव बुब्लिफोरखौ रंजानो हागोन। नोंथांनि जुलि जानाय जिउआ गोदैजों बुंफबगोन। रांखान्थियारि थासारिया सिगांनि रुजुनायाव साबसिन जागोन। दिनै नोंथाङा माखासे गोनांथार सुबुंफोरजों सोमोन्दो लाखिनायनि जाथावना दं। नोंथांनि थालांनाय खामानिया आबुं जागोन। जायफोरा बे राशियाव हाबा जायाखै बिसोर दिनै जुलिनि थांखि मोननो हागौ। नोंथाङा नोंथांनि सुबुंथिनि थाखाय नोंथांनि फारसे माखासे सुबुंफोरखौ देरहानायाव जाफुंसारगोन। शिबलिंगआव दाथुरा जासि। बिदा-फंबायफोरजों सोमोन्दोआ साबसिन जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सा-सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 1 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोजा गाब। वृषभ राशि। फालांगियारि बिथिङाव मोनसे मिजिंगोनां नोजोरजों नोंथाङा खामानि मावथायाव जोबोद गोहो गोनां जागोन। नोंथाङा नोंथांनि आखुआव जोबोद जाफुंसार जागोन आरो मक्केलफोरजों अरायथा सोमोन्दो गायसनगोन। नोंथाङा नोंथांनि आखा-फाखाथिखौ फोरमान खालामनो थाखाय साबसिन खाबुफोरखौ गोख्रोङै मुलाम्फा लागोन। नोंथांनि मान आरो मान-सन्मानआ बांगोन। नोंथाङा गथ'फोरजों खुसि जागोन आरो गावनि जिउ लोगोरिजों मोनसे गोजोनथाव जिउखौ रंजानो हागोन। सावस्रिनि बेलायाव दिनै नोंथाङा रागा जोंनो हागौ। जिरायनो थाखाय थोजासे सम ला। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों साहा, खाफालगोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोसोम गोथां गाब। मिथुन राशि। दिनै जेबो खामानिखौ दोनथ'नो नाङा। दिनै नोंथाङा आबुङै गावनि साख्रि एबा फालांगियारि थांखिफोराव गोसो होनांगौ। गोसो होनानै हाबाफोरखौ आबुं खालामनो नाजा। सासे गोदान सुबुंखौ लोगो हमनाय एबा लोगो जानायनि खाबु दं। नोंथाङा नोंथांनि खामानि आरो बिथांखिखौ नखरनि माखासे सोद्रोमाफोरजों रानलायनो हागोन। नोंथाङा नखरजों मोजां सम हगारगोन आरो नोंथांनि रांखान्थियारि जेंनाया नोंथांनि नखरनि मददजों सुस्रांजानो हागौ। गावनि गोसो आरो गोसोखौ सामलायनो नाजा। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 1 आरो खाफालगोनां गाबआ जादों खमला गाब। कर्क राशि। दिनै नोंथांनि गोनांथार खामानिया अलसियानि थाखाय आबुं जायै जानो हागौ। माखासे मामलायाव नोंथाङा गोनो गोथोबो मोननो हागौ। रासायनारि बिगियाननि फरायसाफोरनि थाखाय साना सरासनस्रा जानो हागौ। जाफुंसार जानो थाखाय नोंथाङा नोंथांनि कस्टखौ सोलिहोबाय थानांगोन। मोनसे जाथावना दि मोनसे फालांगियारि गोरोबथाया दिनै थाबथानो हागौ। न'नि आबहावाया दिनै एसे आलादा मोनगोन। नोंथाङा बयजोंबो साबसिन सोमोन्दो बानायनो नाजागोन। बे राशिनि आइजोफोरा माखासे सोरजिलु हाबायाव गावसोरनि गोसो होगोन। फुंआव बुहुम बिमानि खाथियाव खर' गंग्लाय। नोंथांनि गासैबो जेंनाफोरा बोखारजागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सा, खाफालगोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफालगोनां गाबआ जादों गुफुर गाब। सिंह राशि। नोंथांनि अनसायजानाया थिखिनियाव थागोन आरो नोंथाङा गुबुनफोरनि सायाव मख'जाथाव गोहोम खोख्लैगोन। जुदि नोंथाङा बिबानगिरिफोरजों मोगा-मोगि जानायनि गोजानाव थायो, अब्ला नोंथाङा फालांगियारि बिथिङाव मोजां दावगानो हागोन। नोंथांनि सुथुरफोरा नोंथांखौ जेबो रोखोमनि खहा खालामनो हानाय नङा। नोंथांनि नखरारि जिउआ जोबोद गोजोन आरो खुसि जागोन। नोंथांनि जिउ लोगोरि आरो गथ'फोरा जोबोद अननाय आरो अनजाथाव जागोन। नखराव माखासे गोथार खुंथायफोर जानो हागौ। नोंथाङा नोंथांनि सावस्रिनि फारसे जुनिया नोजोर होनांगौ। बुनाय, खर' सानाय आरो मेगननि अजद मोननायनि जाथावना दं। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 2 आरो खाफालगोनां गाबआ जादों दावरायनि गोथां गाब। कन्या राशि। दिनै नोंथाङा मावख'आव गोबां आयदाफोराव जाफुंसार जानो हागौ।
माखासे गोब्राब जिउ राहाजों सोमोन्दो गोनां जेंनाफोरनि थाखाय सुस्रांनाय नागिरनो हागौ। जेंना दा खालाम। मावख'आव नोंथांनि खामानिखौ बाख्नायनाय जानो हागौ। प्रम'शन मोन्नायनि खाबु दं। नोंथाङा मोनसे अनथोब मोननो हागौ। नोंथाङा गोदान लोगोफोरखौ लोगो हमनो हागौ। फालांगियाव थाग्राफोरा थालांनाय रां मोननो हागौ। मावख'गिरिफोरा नोंथांनि खामानिजों खुसि मोननो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 4 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोथां गाब। तुला राशि। दिनै नोंथाङा गुबुन सासे सुबुंनो माबा मोनसे बुजायनायाव जाफुंसार जागोन, नाथाय नोंथांनि सावस्रियाव जौगानाय गाहायाव फैगोन। मोनसे मोजां सानस्रिया नोंथांनि गोसोआव फैनो हागौ। दिनै नोंथाङा सोरनिबा मोजांनि सायाव सन्देह जानो हागौ। मावख'आव सोरजोंबा गोरोबलायैनि जाथावना दं। नोंथाङा रावजोंबो खामानि गैयै बाथ्रा दान्थेलायनायनिफ्राय गोजानाव थानांगौ। नोंथांनि खामानिनि जायगायाव जौगानायनि खाबु दं। नोंथाङा गावनि जिउ लोगोरिजों मोनसे मोजां सान बारहोगोन। नोंथाङा बबेहायबा थांनो सानथांखि लानो हायो। दिनै नोंथाङा रांखान्थियारि जेंनानिफ्राय उदां जागोन। 11 खेब ओम नमः शिवाय मोन्थोरखौ रोजाब आरो गासैबो नोंथांनि थाखाय मोजां जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों साहा, खाफालगोनां अनजिमाया जादों 1 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोजा गाब। वृश्चिक राशि। दिनै खाफालनि अनगायै खामानिनि सायाव सोनारनाया मुलाम्फा गोनां जागोन। न्यायजों सोमोन्दो थानाय सुबुंफोरा एसे सुखु मोनगोन। बेसादारि गोजोननाया बांगोन। साख्रि लाग्राफोरनि थाखाय बे समा जुक्ति गोनां दिदोमथि जागोन। फालांगियाव गोदान रां थिसननायनिफ्राय गोजानाव था। रांखान्थियारि थासारिया दिदोम जागोन, नाथाय माखासे नाङै खरसाया बांगोन। हाबा जानाय जिउआव एसे जौगाखांनाया जाथावना। नखराव माखासे धोरोमारि एबा समाजारि जथुमफोर जानो हागौ। बेयो मोजां मोनग्रा दावफोरनि थाखाय मोनसे मोजां सम। गोबाव सम बेरामजों जुजिबाय थानाय सुबुंफोरा एसे सुखु मोनगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफालगोनां गाबआ जादों रेजें गोथां गाब। धनु राशि। राङारि आयदाफोराव गोजोनै थिरांथाफोर ला। नोंथाङा नोंथांनि खामानिनि थाखाय बाख्नायनाय मोननो हागौ। गोसो हमथा। सासे आइजोनि हेफाजाबाव हाबाफोरखौ फोजोबनो हायो। लोगोफोरजों समाजारि सोमोन्दोआ बांनो हागौ। गियान गोनां आरो बाहागोदारिजों सोमोन्दो गोनां हाबायाव मुलाम्फानि नेरसोनफोर दं। नखरारि जेंनाफोरा सुस्रांजानो हागौ। नोंथाङा नोंथांनि साख्रि आरो जिउ राहायाव दावगालांबाय थागोन। फालांगियारि सोलायनाया नोंथांनि थाखाय गोजोनथाव जानो हागौ आरो राङारि मुलाम्फानि आसा दं। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 8 आरो खाफालगोनां गाबआ जादों मैनि गाब। मकर राशि। दिनै नोंथाङा जायखिजाया रांखान्थियारि खैफोद लानायनिफ्राय गोजानाव थानांगौ। दिनै नोंथांनि खामानिनि बाहागोआ गिलिर जानो हागौ। जायखिजाया गिदिर आगान लानायनि सिगां मोजाङै साननाय आरो साननाया मोजां। बेयो नोंनि थाखाय साबसिन जागोन। बे राशिनि फरायसाफोरा लोगोफोरजों गावसोरनि समाजारि सोमोन्दोखौ बांहोगोन। नोंथाङा सासे खाथि लोगोनि न'आव थांनो हागौ। मावख'आव नोंथाङा गावारि बाथ्राफोरखौ रावजोंबो खोन्थानायनिफ्राय गोजानाव थानांगौ। बेलासियाव गथ'साफोरा पार्कआव गेलेनो थांगोन। दिनै गावनि जिउ लोगोरिनिफ्राय गोबां मिजिंथिनायनिफ्राय गोजानाव था। नोंथांनि इसोरनि खाथियाव आरज गाब आरो नोंथांनि गासैबो जेंनाफोरा सुस्रांजागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफालगोनां गाबआ जादों खमला गाब। कुम्भ राशि। मोनसे जिउ राहायारि आयदायाव नोंथाङा जोबोद जाफुंसार जागोन आरो मोनसे गोजौ समाजारि थामान मोननो हागोन। नोंथाङा मोनसे गोदान फालांगि जागायनो हागौ आरो मोनसे गिदिर गोरोबथाखौ थि खालामनो हागौ। नोंथाङा नोंथांनि गासैबो बेरेखाफोरखौ देरहानो हायो। नोंथांनि मुं आरो मुंदांखाया गुवारै गोसारगोन। नोंथांनि नखरारि जिउआ गोजोन आरो खुसि थागोन। नोंथांनाव गोदान आरजिनायफोर थानो हागौ जाय नोंथांनि जिउखौ बांसिन आरामगोनां आरो गोजोनथाव खालामगोन। नखराव माखासे रंजाथाव फालिथायफोर जानो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों साहा, खाफालगोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफालगोनां गाबआ जादों रेजें गोथां गाब।
मीन राशि, नोंथांनि सिपिआव बारा रां गैयाब्लाबो नोंथांनि खामानिया आबुं जानो हागौ। दिनै नोंथांनि थाखाय जेबो हमथानो हानाय नङा। नोंथाङा माखासे रां मोननो हागौ जाय थाबथानानै दं। नोंथांनि खस्थ'नि फिथाइयाबो नोंथांनिसिम फैगोन। दिनै नोंथाङा नोंथांनि साख्रियाव मासि जौगानाय एबा बेथन बांहोनो नाजानायाव जेबो खहा खालामनो हानाय नङा। नोंथाङा जाफुंसारगोन। बबेबा गोनांथार आयदानि सोमोन्दै नोंथाङा मोजां खौरां मोननो हागौ। जायखिजाया खामानिखौ गोजोनै माव। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 3 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोमो गाब। अब्ला दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। नोंथांमोनहा बेबादिनो सानफ्रोमबोनि फानजामुथिखौ मिथिनो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होलांब्लानो जाबाय। गोजोन्थों।